बड'लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेट दङ। मुलुगनाङारि गेलेगिरि जमुना बर' आरो सन्जय बर'आ गावनि नांथाब नाजानायनि गेजेरजों थांनाय माखासे बोसोरफोराव मेडेल देरहानानै हादरनाङै गोग्गानाय लाबोनो हादों। बेखौ नोजोर बोनानै मैया आर्चारि गेलेगिरि सन्जय बर' आरो जमुना बर'नो एक्सिस अफ इन्सपेक्टर बिफानाव थिसनथाइ बिलाइखौ गथायो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। बे थिसनथाइ बिलाइखौ मोननायनि उनाव बर' फिसा मुलुगनाङारि गेलेगिरि सानैबो गोजोननाय फोरमायो। लोगोसे फैबाय थानाय समाव साबसिन गेलेनानै मेडेल देरहानो नाजागोन होननानै फोरमायो। बेजों लोगोसे फैगौ 2024 पेरिस अलिम्पिकआव मेडेल देरहानायानो जोंनि थांखि होनना फोरमायबावो। नैथियाव दङ बिटिआरआव जाख्ल'नायनि अजद। बाक्सायाव PMAY न' लुनायाव जाख्ल'नायनि अजद थिखांदों। बाक्सा जिल्लानि जपादङायाव PMAY न' लुफुंनाया दिनैसिमबो मुलाम्फायारिफोरनि न'आ लुफुंजायाखै। VCDCनि चेयारमेननि हेंथायै जाख्ल'नायनि अजद। मख'नो गोनांदि जपा उदयपुरनि थागिबि धर्मकान्त बर'आ थांनाय 2018-19 बोसोरावनो मोनदोंमोन PMAY बिथांखिनि न'। बिनि उनाव न' लुनाय खामानिखौ रुजुनदोंमोन जपादं VCDCनि चेयारमेन दैमालु दैमारिया। चेयारमेन दैमालुआ बेंकनि पासबुक ATMफोरखौ लानानै थाङोमोन, नाथाय दासिमबो लुफुंजायाखै सरकारनि न'आ। मख'नो गोनांदि धर्मकान्त बर' आरो बिथांनि बिसि दमयन्ति बर'आ आद्रा थानाय न'खौ लुफुंना होनो खावलायसेयावबो दिनैसिमबो लुफुंना होयैनि अजद होदों चेयारमेन दैमालुनि हेंथायै। थामथियाव दङ सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला BPF दोलोआ थाबैनो BJP दोलोजों आखाइ हमलायनो हागौ। मिथिनो मोननाय बादिब्ला BPF दोलोआ BJPजों आखाइ हमलायनायनि आसार खान्थि गोनां लाइजामबो हरखाबाय होनना। मख'नो गोनांदि बावैसो सान सिगां BPF दोलोनि आफादगिरि हाग्रामा महिलारिया गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों सावरायहैबाय होनना BPF दोलोनि गाहाय नेहाथारि प्रबिन बर'आ बुंथियो। लोगोसे BPF दोलोआ बेरेखा हान्जायाव थानो लुबैया होनना बिथाङा बुंथिबावो। ब्रैथियाव दङ बिटिआरआव उफ्रा बिसायख'थिया खाथिनिफ्राय खाथिसिन सफैनाय लोगो लोगो हाग्रामा महिलारिया BJP दोलोआव हाबसिगोन होनना गोसारगासिनो। लोगोसे गले गले गिबि मन्थ्रिजों सावरायहैनाय खौराङाबो गोसारगासिनो। नाथाय BJPआ BPFनि माखासे जालांनाय खोथाखौ बावगाराखै। बेनिखायनो BJPआ BPFनो मोनबा सर्त होदों। सर्त मानिब्ला BJPआ BPFखौ दोलोआव लाफानायनि सिन्था खालामगोन होनना आसामनि BJPनि आफादगिरि भबेश कलिताया बुङो। गिबि सर्त BPFआ सिगाङाव मावलांनाय माखासे गोरोन्थिनि थाखाय दुखु खालामनांगोन। नैथि सर्त BPFआ मित्रजोटजों आखाइ हमलायबाबो बिटिआरआव प्रमद बर'खौ बिदा गेदेर हिसाबै हाग्रामाया मानिनो नांगोन। थामथि सर्त बिटिआरआव दुर्नीतिखौ थि अबस्थायाव लाबोनायाव आखाइ फोलावनांगोन। ब्रैथि सर्त बिटिआरआव गोजोन खौसेथिखौ लाखिनो थाखाय प्रमद बर' एबा BJPखौ हेफाजाब होनांगोन। बाथि सर्त BPFआ इयुनाव फुथाय खेबस' खालामैनि खोथा होनांगोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।